प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकाराव आलमा बसुमतारी थिखादारा जाख्ल'नो नाजानाय। थिखादारनि जाख्ल'नो नाजानायनि थाखाय P&Rd बिफाननि Sopdनि लामा फाहामनाया आद्रा। थिखादारनि लुथिनाय ससेल' आद्रायै लामा फोसाबना दोनथ'नो नाजानायाव रायजोफोरनि अजद। खोनानायाथ' खोनादो थिखादारनि मुङा आलमा बसुमतारी होननानै खिन्थु मावदिया आरो खामानिखौ आद्रा मावनानै थांफिनबाय। बिटिआरनि P&Rd बिफाननि बिबानाव थानाय EM गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो भेरगाव जौगाखां ब्लकआ रायजोनि लामा फाहामनायनि सायाव सिरि। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकाराव आलमा थिखादारनि जाख्ल'नो नाजानायनि थाखाय P&Rd बिफाननि Sopdनि लामा फाहामनाया आद्रायै फोसाबना दोनथ'नो नाजानायाव रायजोफोरनि अजद। लामायाथ' अबस्था बहुत गाज्रि। बनायनो होननानै बनायनो फायदोंमोन, बनायदिया दा आद्रा बनायनानै थांफिनबाय। खोनानायाथ' खोनादो थिखादारनि मुङा आलमा बसुमतारी होननानै खिन्थु मावदिया आरो खामानिखौ आद्रा मावनानै थांफिनबाय। बेयो आलमा बसुमतारी थिखादारनि लुथिनाय टेंकी बस्ती SSB केम्पनिफ्राय सिजौगुरि थांनाय लामा P&Rd बिफाननि Sopdनि 30 लाख रां खरसाजों 2 किल'मिटार लामाखौ फोसाबनाय, नाथाय 1 किल'मिटारल' फोसाबना दोनथ'नो नाजादों आलमा थिखादारा। उदालगुरि जिल्लानि भेरगाव जौगाखां खोन्दोनि टेंकी बस्ती SSB केम्पनिफ्राय सिजौगुरिसिम थांनाय लामाखौ बाला आरो अन्थाइजों फाहामनो थाखाय P&Rd बिफाननि Sopd फान्डजों गनायथि होनाय जादोंमोन। 2 किल'मिटार गोलाव लामाखौ फाहामनायनि अनगायै 1 किल'मिटारल' लामा फोसाबनायखौ लाना रायजोफोरखौ जिंगायाव खोख्लैदों। थिखादार आलमा बसुमतारीया लामा फोसाबनाय बिबानखौ मोनदोंमोन। आलमा बसुमतारी थिखादारनि आबुं जायै खामानिखौ रायजोफोरा खुसि नङा। खुलुमबाय, आं सिजौगुरिनिफ्राय बुंदो मोनबारु बर'। लामायाथ' अबस्था बहुत गाज्रि। बनायनो होननानै बनायनो फायदोंमोन, बनायदिया दा आद्रा बनायनानै थांफिनबाय। खोनानायाथ' खोनादो थिखादारनि मुङा आलमा बसुमतारी होननानै खिन्थु मावदिया आरो खामानिखौ आद्रा मावनानै थांफिनबाय। मा जाहोननि थाखायबा मावदिया पात्ता गैया, बुजि मोनाखै आरो। जानांगौ खामानियालाय जाफिननांगौ, जोंनिया इमान अबस्था गैया जोंनि लामा दथाफोरा। दैयाबो खस्थ', लामा मोजांनि थाखायसो मानसिफ्रा दै रोगानो हायो मोजाङै। दा बिदिनो खस्थ' खालामनानै सहायना थानांदो आरो। बेखौ थाबैनो बनायना होनांगौ, दैज्लांनि सिगां नैबे डिसेम्बर मासावनो कमप्लिट खालामना होनांगौ। बेखाय जोङो दाबि खालामनाय जादों आरो। थिकादारखौथ' आङो दायो नामखौ मिथिया, सिनाया आरो। BTCनि डिपुटि चिफनि माने आन्डाराव खामानिखौ मावदो होननानै खोनानो मोनदों आरो। डिपुटि चिफआ दासिमबो माने बेयाव जोंनि जायगायाव फिल्डआव फैयाखै। रायजोनोथ' लामाखौ नांथारगौ। लामाया जुदि जायालासिनो थायोबा जोंहा बहुत असुबिदा जागोन। माने गथ' गथाय थांलाय फैलाय स्कुलनिफ्राय दै होरि लांनाय आरो लोगोसे बेयाव जिथुनिखि SSB केम्पनिफ्राय फैनानै बाहाय सिगाङाव दलं दोङो मोनसे बायनाय माने बायाखै, दलङा मोजाङैनो दोङो, माने गराखवानि जालांजोबदो। बेखौ माने बे दलंखौबो मेरामति खालामनांगौ होननानै रायजोनिफ्राय दाबि खालामनाय जादों आरो।